एसे साइड खालामनो हानाय जागोन लासै लासै अके राइट बुंदों बियो Thank you फंबाय आं गिबियावनो माने एकदम गासैनिबो खुगा खुगा थानाय एसे माने बे बैसागो मेथाइखौ खनगोननि बिनि उनाव गोदान गोदान खनगोन दे एसे सेंग्राफोरखौ बाब्रा होना लागोन आं बैसागो माबायदि मोसायो नायनो आरो आं आफादखौ खावलायदों आंनो साब्रैसो मोसाग्रा जौस्राङाव नांगौ फै खारु जौस्राङाव आंनो साब्रैसो मोसाफानांगौ अब्लाना जोंहा दामग्राफ्रा एसे हिट मोनो आरो आंखौ सिरि सिरि खोमायाव बुंहरबाय थादों दे साब्रैसो थां माखासे गाहायाव मोसानो हागोन दे ओके थैंक यू साब्रैसो थां दे माखासे गाहायावबो मोसानो हागोन दे kan खिथालायनो आरो गोरोबनानै मोसाबानो जायो जोंहा दासो लासै लासै फैहांदों बुंखादों aku Sila.
Hai, masa nunggu? Sajen sajen. Kau tak bertanya? Sajen sajen. Boleh juga bahagia. Sajen. Sepeda aku. जोबोद मोजां मोनदों बे जायगायाव फैनानै थांनाय बोसोरावबो फैदोंमोन आरोना नाथाय बोथोरनि थाखाय रंजानो मोनासै नाथाय दिनै फैबाय बे जौसाङाव गाखोफैनो खाबु मोनबाय आं बेखायनो साबायखर बावहरो नोंथांमोननिसिम बानजाय आफादनि आदामोननिसिम बयनिसिमबो बेनिफ्राय मोसागोन ना मोसाया जाखो मोसागोन सिख्ला सिख्लाफोरा बबेयाव गोमाथाय आंजों मोसाफानो सानैसो नांगोन आरोना आंनोबो अब्लासो बोलो मोनो आरो मोसाफायोब्ला जागोन नाजानोसै दोंनैसो बयबो रंजाफागोन होननानै आसा खालामबाय